दिनै इंखं पाब्लिकेशन्सनि मावख'आव खौरांगिरि नोंथांमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। नोंथांमोना बेवहाय जों हांख्रायनाय लेखा सफैनो हादों। नोंथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनाय बावो जे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सासे मावफारिया त्रिसन बसुमतारी बिथाङा गोमानानै दङ होननानै बुंनांगोन। बिथाङा इंखं पाब्लिकेशन्सनिनो खौरां बिजों खौरांलाइ बिजों सानसेनिर बड'लेण्ड इंखंनिबो पार्ट टाइम निउस एडिटर। बियो गोमानानै थानायनि जाहोनाव ससियेल मिडियाफोराव गोबां आराव जादों जे त्रिसन बसुमतारीया जेनाखि दाय मावनायनि बाथ्रा ओंखारदों बियो बयखौबो सोमोनांहोदों। आङो बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे त्रिसन बसुमतारीया सानसे बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि जागायजेन बुब्लिनिफ्रायनो होनजायो। बिथाङा बे रादाब बिलाइयाव खामानि मावोमोन। 2004 मायथाइनि सेप्तेम्बरनि 19 खालार खालि फोसावजेनदोंमोन बर'नि गिबिसिन खौरांलाइ सानसेनिर बड'लेण्ड इंखं। बे खौरांलाइयाव त्रिसन बसुमतारीया फोसावजेन बुब्लिनि दानसेसो उननिफ्राय जयेन जाफैदोंमोन सासे DTP अपारेटर हिसाबै। बिनि लिरनायनि जेनाखि केपासिटि आरो खौरां सुजुनायनि जेनाखि केलिबारिटि बेखौ नोजोर होनानै बियो प्रमसन जाबोबाय थादोंमोन आरो उन समाव एक्जिकिउटिभ एडिटरबो जाफैदोंमोन। नाथाय गेजेर समाव बियो इंखंनि खामानिखौ नागारनानै गुबुनाव थांदोंमोन। नाथाय जेब्लानाखि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन मुङै मोनसे निउस चेनेल बानायना लायो इंखं पाब्लिकेशन्सआ, होमबा बिथांखौ जोङो इनभाइट खालामना लाबोफिननाय जादोंमोन। बेवहाय सासे निउस एडिटर हिसाबै बियो निउस एक्जिकिउटिभ एडिटर हिसाबै खामानि मावबाय दङ आरो लोगोसेनो सानसे बड'लेण्ड इंखं खौरांलाइयावबो पार्ट टाइम निउस एडिटर जानानै दङ। भेरि इन्टारेस्टिंलि बियो जोबोर सिनसियारलि खामानि मावबाय दंमोन आरो बयबो मिथिगौ जे बेनि निउस प्रेजेन्टेसन बेनि निउस काभारेज बेफोरो जोबोर मुल्यबान एबा अथेन्टिकेसन दङ। नाथाय हरखाबनो बिथाङा थांनाय 23 जुन खालि आंनि चेम्बाराव फैनानै आंखौहाय बुंफैदोंमोन जे बेनो गावनि मोननांगौ दोहोनखौ नांजोबगौ, बेथनखौ नांजोबगौ होननानै बेहायनो बुंनांगौ दङ जे दासान्दि इंखं पाब्लिकेशन्सनि रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि। लकडाउननि थाखाय इंखं खौरांलाइनि फाननायनि रां मोननायाव आख' जादों। फरायग्राफोरनि बिबाङा बाङायदों आरो एडभार्टाइज गैया जादों, जायनि थाखाय रांनि जाल्लायाव गोग्लैदों, दोहोननि जाल्लायाव गोग्लैदों। बिब्दिनो इंखं पाब्लिकेशननि गासै डिपार्टमेन्टफोर, प्रिन्टिं डिभिजन, टेलिभिजन चेनेलनि खामायनाय बेफोरबो लाथिख' बे अबस्थायाव दङ। जायनि थाखाय इंखं पाब्लिकेशननि गासै मावफारिया मोनसे ज' सावरायलायनानैहाय बे लकडाउन बुब्लियाव जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन आरो सानसे बड'लेण्ड इंखं लोगोसेनो इंखं पाब्लिकेशन्सनि इंराजिनि खौरां बिलाइ दि बड'लेण्ड एक्सप्रेस बेफोरखौ माबोरै सालायनो, लोगोसे प्रिन्टिं डिभिजनखौ बोरै सालायनो बेनि सायाव सावरायलायनाय जादोंमोन। जिहेतु लकडाउन समाव खौरां बिजोंखौ सरकारा बन्द' खालामनाय जायाखै, लकडाउनाव थिसनफानाय जायाखै आरो खौरां बिजोंनि गेजेरजों मानसिफोरनो खौरांफोरखौ जगायलायनायनि गेजेरजों कभिड-19नि इस्युफोरखौहाय मोनथिहोनायनि थाखाय बिजोङा बेल'नो खौरां बिलाइया ओरै बुंनाय जादों हिसाबै जोंबो इंखं पाब्लिकेशननि गासै मावफारियाफ्रा सरकारनि बे गरन्थ'आव जोंबो लोगो लाफायो आरो
सानसे बड'लेण्ड इंखं खौरांलाइखौबो रेगुलार दिहुनबाय थानाय जादों, दि बड'लेण्ड एक्सप्रेसखौबो रेगुलार दिहुनबाय थानाय जादों आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि फोसावनायफोरखौबो रेगुलार खालामबाय थानाय जादों जोबोर खस्थ'यैनो आरो बे जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिसन एबा खौरां लाइनि गासै मावफारियाफोरा गनायलायदों जे खुनुरुखुम सप्तासेयाव रोजासे होलायनायनि गेजेरजों जिउ खांनायनि आन्था सोलिनाय खालामलांनाय जागोन गिदिंलायनाय जानायनि गेजेरजों बे रोखोम सोलिबाय थादों। लकडाउन बायनायनि उनाव एबा दोहोन फैनायनि उनावहाय मोननांगौ बेथननि बिबांखौ मोनजोबनायनि मिजिं लानानै कर्मचारिफ्रा गासैबो खामानि मावगासिनो दं। बिब्दिनो ध्रुजिन बसुमतारियाबो खामानि मावगासिनो दं। नाथाय 23 जुन खालि बियो हरखाबनो गावनि मोननांगौ दोहोनखौ बिजोबनायनि सायाव आङो बिनाव सोंबाय जे नों मानो बे बाथ्राखौ बुंखो, जेरावनाखि जोंहा सावरायनाय दङ, गरन्थ दङ, सप्तासेयाव रोजासे रां होलायनायनि गेजेरजोंनो जोङो बेखौ ज' नों दानागार आं दानागार लांबाय थानि खौरां बिजोंखौ सालायनो थाखाय। अब्ला बियो बुंबाय जे न'आव बिगाब्रै हा बिहा बन्दकआव दङ, बेखौ बन्दकखौ सुख'वाब्ला बे हाया हा बन्द लाग्रानि जानो थांगासिनो दङ, बेखायनो रां हैनांगौ दङ बन्द लाग्रा आरो बन्द थानाय हाखौ सुख'नांगौ दं। अब्ला आं बिथांनाव सोंबाय जे बिगा हायाव बेसेबां रोखोमनि बन्द होनाय जादों, बेसेबां रांब्ला नोंनो थोगोन बेखौ नोङो मोनथिना लाग्रो आरो आं बेखौ हरनो नाजागोन। अब्ला बिथाङा बुंबाय जे आंनो 50,000 रां मोनब्ला आङो मेनेज खालामनो हागोन, थोगोन बुंबाय। बिदि बुंनायाव आङो खनथाम 50,000 रांखौ बिथांनो गथायनाय जादोंमोन आरो बे 50,000 रांखौ लानानै आंखौ बुंबाय जे गाबोननो थारमाने 24 जुन खालिनो बियो बाक्सायाव थानाय गावनि न'आव थांनानै बे हाखौ सुख'हैनायनि बाथ्रा। 24 खालार खालि बियो थांदों, बेनिफ्राय बेलासियाव बियो खिन्थु मावख'आव फैफिनदों। नाथाय 25 जुन खालि बियो रावनोबो खिथालासिनो बियो बहाबा ओंखारलांदों। 26 खालार खालिबो बियो फैयाखिसै। 26 खालारनि सानजौफुआव जेब्लानाखि आंनि मावफारियामोना बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि मावफारियामोना बुंबाय जे निउस एडिटिंआव मोनसे जारला जादों, मानोना ध्रुजिन बसुमतारिया गैया, निउस रुमाव गैया। अब्ला आङो निजे गावनो निउस रुमाव थांनानै निउस एडिट खालामनो थाखाय सानो आरो निउस रुमाव हाबफैयो। अब्ला नुहैबाय जे ध्रुजिन बसुमतारिया बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि जेनाखि लेपटपखौ बाहायो, बे लेपटपा गैया। अब्ला आङो ध्रुजिन बसुमतारिखौ जगाजग खालामबाय जानबुङाव, नाथाय बियो मबाइलखौ रेसपन्स होआखै आरो मबाइला सुइच अफ। बिनि उनाव आं बिनो मेसेज मोनसे हरनानै दोनबाय जे नों लेपटपखौ लांफादों नामा? घन्टानैसो उनावहाय बिनि रिप्लाइ फैयो जे नोंगौ लेपटपखौ बे लांफादों। अब्ला आं बुंबाय जे निउस बानायनायाव मोनसे ट्राबल जादों। अब्ला बे बुंबाय जे आं आरो फैफिननो हाला, बे इंलिसनि लिरदों बियो, आइ नेभार बेक ओरैनानै लिरदों बियो। अब्ला आं बुंदोंमोन जे नोंथाङा होमबा मानोथो लेपटपखौ लांफाखो? अब्ला बे बुंबाय आंनि बेथनखौ मोनजोबब्ला आङो लेपटपखौ हरफिनगोन। आं बुंदों जे लेपटपखौ नोङो नोंनि बेथनजों रुजुनानै मानो लांखो? नोंनि बेथन मोननांगौआ लेपटपनि सिबांजोंनो जाहैगोन नामा? जायखिया आङो बेखौ बुंबाय, बिथाङा बुंबाय जे इमसन जानो नाङा आरो कुल जा। अब्ला बे बुंबाय आङो फेमिलि प्रब्लेमनि थाखाय आङो गिदिंफिननो हाया। अब्ला बेखौ बुजायदोंमोन जे नों फैफिन, नाथाय बियो फैफिनाखै। गोबाव सान फैयाखिसै। 2 जुलाइ खालि आं बिनो मेसेज मोनसे हरबावबाय जे नोंथाङा जुदि मावख' फैमारलाबोला गोदान मावफारिया लानोसै, एंगेज खालामनोसै। अब्ला बियो मेसेजावनो बुंबाय जे अके। आङो होमब्लाबो बुजायदोंमोन बेखौ जे नोङो रिजाइनेसन होयोब्ला नोंनि बेथन मोननांगौखौ हिसाब खालामनानै होनाय जागोन। अब्ला बे बुंबाय आं रिजाइनेसन लेटारखौ हरगोन, मेइलाव हरगोन ओरै बुंबाय। अखानायै 3 जुलाइ खालि आखाइजों लिरनाय मोनसे रिजाइनेसन लेटार बियो इमेइलावनो हरदों। ओमफ्राय
बिनि लाइजामखौ मोननानै रेजिगनेसन लाइजामखौ मोननानै आङो आंनि मावफारियाफोरजों सावरायो आरो मावफारियाफ्रा बुंबाय जे बियो जिहेतु अफिसाव फैलाब्ला गोदान मानसिखौ नांखागोन आरो बे मावफैलाब्ला बिनि बेथनखौ हिसाब खालामदो आरो बयनिखौबो खालामदो आरो बिनि बेथनखौ हरजोबदो बेबायदि जादों आरो भेरि इन्टारेस्टिंलि अखानायै 4 जुलाइ खालिबो बियो गांसे आरो रेजिगनेसन लेटार हरबावबाय माने सानसे बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि इमेलाव मेनेजिं एडिटर गलब बसुमतारिया प्रिन्ट खालामनानै आंनो होफैबाय बे साफायनानै हरनाय इमेलाव हरनाय लाइजामखौ गलब बसुमतारिया बेनिफ्राय बिब्दिनो थाबाय साना 7 जुलाइ खालि परबतजरा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय साब डिभिजन परबतजरा बिनि बेन्दोङावनो थानाय काजिगाव पुलिस स्टेशननि असि बेयो आंनो जानबुङाव नागिरहरबाय धीरजन बसुमतारिनि कन्टेक्ट नाम्बार माने मबाइल नाम्बार आरो एड्रेस अब्ला आङो बुंहरबाय बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ आरो एड्रेसखौ बुंहरबाय आरो मा जाहोनाव बिनि कन्टेक्ट नाम्बार आरो एड्रेसखौ नांगौ जादों सोंहरदों अब्ला असिया बुंदों जे बियो माने काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय माने बारसिजरानि जयन्त ब्रह्मनि हिन्जाव 6 बोसोरनि फिसा हिन्जाव दं बेहा दलिना राभाखौ माने दोनखारबोदों बेबायदि बुंबाय दा आं आसरित मोनबाय जे बे मानसिया माबोरै बे खामानिखौ मावनो हायो बेनिफ्राय कन्टेक्ट खालामबाय आङो धीरजन बसुमतारिखौ जानबुङाव नाथाय सुइट्स अफ जानबुं मोननो हायाखिसै दिनैसिमबो मोननो हायाखै बेनिफ्राय पुलिसाबो मोननो हायाखै पुलिसा आंनो फनाव बुंहरफिनबाय जे बिनि मबाइला सुइट्स अफ अब्ला बुंबाय आंबो मोनाखै आरो बिनि फनखौ मोनखाया बियो अफिसनि फनावल'नो बेखौ जों मोननो हायो मबाइला फ्राय बिना सुइट्स अफ थायो जायखिजाया बेनिफ्राय पुलिसनिफ्राय बुंबाय आंखौ जे बिनि हिन्जावनि नाम्बारखौ हर बिनि हिन्जावा बड'लेण्ड इंखं टेलिभिसन आरो सानसे बड'लेण्ड इंखंनिनो माने खौरांलाइनि माने मेनेजार अनजिमा बर'आ किडनि अपारेशन जादों अन्थाइ जादों बिनि किडनियाव दानथामहालागै बे सुटियाव दङ आरो थांनाय दानसे आगोलाव माने अपारेशन जादों अनजिमा बर'आ किडनिनि अपारेशन रेस्टआव दङ बे खोथाखौबो बुंनानै बुंहरदों आरो असिया बिनि नाम्बारखौ लादों आं अनजिमा बर'नो बाथ्राखौ खिथाहरदों जे माने धीरजना हिन्जाव लानानै खारदों होननाय बाथ्रा बुंनाय जादों पुलिसनिफ्राय आरो नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लादों बेखौ कन्टेक्ट मोनैयाव बेनिफ्राय जों फैनानै मावख'आव सावरायलायदों जोंनि मावफारियाफोरजों जे धीरजन बसुमतारिया माने हिन्जाव दोनखारदों बयबो गोमोदों जे सासे बिजि गोनांखा मानसिया आरो सासे माने फिसाइ गोनांखा हिन्जाव फिसा जेराव दङ फिसाजो दङ बेबायदिबो दोनखारनो हाखो जों बयबो गोमोदों आरो सोमोनांनाय फोरमायदों फोथायनो हाया जादों बयबो मावफारिया मोना आरो दिनैसिमबो ट्रेस आउट जायाखै दा बे रोखोम हालोदाव दं धीरजन बसुमतारिनि न'खर अनजिमा बर' बेनि न'खर फिसा सानै दं बेहा फिसाला सासे गिदिरा क्लास 10आव फरायो देग्लाय मेट्रिक होगोन आरो उन्दै फिसाला सासे दङ बियो जास्ट माने फरायसालियाव थांजेनदों बेबायदि हालोद जोबोद गाबगु खुगु दङ बेनिफ्राय मैया माने अनजिमा बर'आ बड'लेण्ड इंखं टेलिभिसन आरो सानसे बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि मेनेजार धीरजन बसुमतारिनि हिन्जाव बे फेसबुकआव माने आपल'ड खालामदों भाइरेल खालामदों जे गावनि फिसाया माने बे दलिना राभा मुंनि हिन्जावखौ फिसाइ गोनां हिन्जावखौ फिसाजोजों लोगोसे दोनखारदों होननाय पुलिसा बुंहरदों आरो बेखौ नागिरगासिनो दङ सोरबा माने नुफ्लांबायोब्ला एबा मिन्थिगौब्ला बेखौ खिथाहरनो थाखाय खावलायनाय बिदि बे माने फेसबुकआव हगारना होयो बिब्दिनो बेलासि समाव दलिना राभानि फिसाइ जयन्त ब्रह्मआबो माने भाइरेल खालामबाय फेसबुकआव गावनि हिन्जावखौ धीरजन बसुमतारिया माने दोनखानायनि बाथ्रा खावना लाबोनायनि बाथ्रा आरो बेवहाय माने बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि गेजेरजों बे रादाब फोसावनायनि 3 खालार खालि फोसावनाय माने बे बड'लेण्ड इंखं टेलिभिसनाव फोसावनाय मोनसे रादाब फरायथिनायनि स्क्रिनशट खालामनानै भाइरेल खालामनो होयो जे बियो हिन्जाव गुन्दासो बेयो माने आंनि हिन्जावखौ आरो फिसाजोखौ
खावनानै लांबाय ओरैबायदि भाइरेल जादों आरो बिनि उनाव ससियेल मिडियायाव गोबांथार बायदिसिना बानबुंथि जोङो नुनो मोन्दों सोंखारिलायनाय नुनो मोन्दों आरो बेफोराव माने गोबां रोखोमनि बानबुंथि होलायनाया जाबाय थागोन बेफोरखौनो नोजोर लानानै बे दिनैनि समावहाय आङो नोंथांमोन खौरांगिरिमोनखौ हांख्रायहरनो लाबोदों आरो जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन आरो सानसे बड'लेण्ड इंखं खौरांलाइ दि बड'लेण्ड एक्सप्रेस खौरांलाइनि बिथिंनिफ्राय स्पष्टिकरन होनो थाखाय सिगांनाय जादों दा जों बयखौबो खावलायगोन रायजो राजा आरो खौरांगिरि नोंथांमोनखौ खावलायो जे बिथांमोनखौ धीरजन बसुमतारी आरो दलिना राभा बेनि फिसाजो बे साथाम मानसिखौ जेरावखि नुवा मानो माने ट्रेस आउट खालामनायनि थाखाय नाजानायनि थाखाय खावलायो आरो जोंनो माने फोरमायहरनांगौ एबा पुलिसनो खिन्थानांगौ पुलिसाबो नागिरना मोनाखै नागिरगासिनो दङ दा बिसिनि दाय एबा धीरजन बसुमतारीया मा नंगौ नङा बेनि बिजिरनाया पुलिस बिफाननि एबा बिजिरसालिनि जाबाय बुंनांगौ गैया अब्लाबो जोङो माने नुयो मानसिया जोबोद सिनसियार माने खौरांगिरि जोंनि सासे माने गोख्रों खौरांगिरि बेखौ गनायथि होयो खावलायगोन जे माने बयखौबो बिथांमोनखौ माने जेरावखि नुवा मानो मोना मानो माने हमनानै एबा पुलिसनो खबर होनानै बिसोरखौ ट्रेस आउट खालामनायनि राहा लानांगौ आरो फकास खालामनांगौ दाय एबा दाय गैया बेफोरो बिजिरसालिनि बाथ्रा एबा पुलिस बिफाननि बाथ्रा संदाननाया जों बेखौनो खावलायगोन आरो जों जोबोद दुखुआव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन आरो सानसे बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि गासै मावफारिया बयबो दुखुआव दङ धीरजन बसुमतारी बिदि हाबाखौ बोरै मावखो बिनि सायाव जोङो जोबोद गोनो गोथो रायजो राजायाबो आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन लोगोसे इंखं पाब्लिकेसन्सनि गासै माने खौरां बिजोंखौ मोजां हास्थायग्रा वेलविसारफ्रा गोमोदों आरो माने फोथायनो हाया मोन्दों बयनिबो जोंनि सिबिनाय बावहरो आरो खावलायो जे जोंनि बे हालोदाव बयबो जों बेवहाय माने फोथायलायगोन आरो अनसायलायगोन जोङो बेखिनिखौ बुंफोरनो थाखायनो बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायदों